थारुनजों नाजों जानोसै। नाजों संनो नागिरदों आरोना, ओमफ्राय थारुनानै गरनैयानो थोगोन। मैया ना लाबोनाय दंखायो आरोना, एवथ्रमनानै दोनखानाय, बेजोंनो संख्रि थास'खौहाय। ओमफ्राय थास'खौ हानानै सुनानै लाखाबाय आरोना आङो, ओमफ्राय बेखौ कुकाराव रुनोसै आं थाब जानायनि। दिनैहाय साथामल' जागोन जोंहा जानायाहाय, मा होनो आयं हिन्जावाबो आलासि लायदों आरो हरसे थाबोगोन बियो। ओमफ्राय दा बिबाजैया ओमफ्राय आयं हौवा साथामल' जागोन सानाव जानायाहाय। बिदायाबो मोनानि ओंख्रि थानायजोंहाय जानानै थांखाबाय आरो अफिसावहाय। खारौ खान्दाय बिबारखौ एवनोसै, बिबाजै आंथ' जानो हाया बेखौ। ओमफ्राय मैया आं न'निफ्राय लाबोफादोंमोन आरोना, बेखौ बासिया जानायखायनो गोसोम गोसोम जाबाय, गाज्रि जायाखै आरो बुस्थुआ जाजायो, ओमफ्राय गोसोम गोसोम जाबाय बिजौआ। बेखौ आं सायना लाग्रोनोसै। संनो थाखाय नै बानलु गोथां, सामब्राम गुफुर, हाइजें लाखाबाय आङो, ओमफ्राय बेयाव मस्ला लाबाय देनोसै। नुगोरलाहाय खोमसि नुयो। देना रेडि लाग्रोनोसै, संबाय थानोसै। खारौ खान्दायखौ सायनानै आराम सुनानै लाखाबाय आङो, ओमफ्राय थास'आ गाबगौमानि बेखौ संग्रोनोसै आङो। ओमफ्राय बेखौ संनो थाखाय सामब्राम गुफुर, हाइजें, बानलु देना लाखाबाय आरो बे ना एवथ्रमनाय थावायावनो आराम संसै। बे ना एवथ्रमनानै दोननाय थावायावनो एवनोसै आं खारौ खान्दायखौ, नाखौबो।
बो नोंना ब्रेकफास्टआ बो बिबान नै बिबानना ब्रेकफास्टआ गाइखेर होदों नामा बबे गाइखेरखौ गावनि बिदिलाबो दल'खौनो थाया नै जानायावबो आरो मबाइल नायाबाथ' जाखाया नै ओरैनो मबाइलबो देखायना दोनबाय थानांगौ मोसासो जागोन बे बिदिनो दे उथा देनाय सना उथा आरो अबहाय थांदों खारलाबाय थायो बिदिनो ब्रेकफास्ट जाहोबाबो ओरै मबाइलबो देखायनांगौ खारला लांजोबो नै जेबो गैया बेयाव ओरै फै ओरै फै नै खारलाबाय थानो बिदिनो ओरैबा ओरै ओंख्रिया मोनबाय नै आंना थास'आ दरनैल'मोन ओमफ्राय बेनो नै जि बुरजा जाबावबायसो ओंख्रिया मोनबाय दायो ओमफ्राय आं दुन्दिया होनानै खांनोसै भिडिअखौथ' खेबनो हाला आं हारसिङै ना सिथिं सिथा जायो बाहेरायाव अखा हागासिनो आरामनो थान्दा अखा हाबाथाय थान्दा मोनलायथारो
लोगोफोर दाथ' आंना ओंख्रिया मोनखांबाय ओमफ्राय ओंखामखौ मोनखांनानैहाय आङो गेस खालामजोब्बाय आरो खालामजोबनानै दसेनि रुमावहाय जिरायथ'बाय आरोना ओमफ्राय गुदुं जानो हायाना ओंखामखौहाय दाबायदि गरम बोथोरावहाय एसे गुसु जाबा जानोसै आरो ओमफ्राय आं दासान्दि जेरावबो थांनाय जायाखै आरोना ब्लग भिडिअ लाबोनो बेनिखायनो आङो संनाय मानाय भिडिअखौनो लाबोबाय आरोना जेब्लानाखि बायहेरायाव थाङो अब्ला ब्लग भिडिअ लाबोनो नाजागोन नोंथांमोना अननानै आंनि नायलांबानो जाबाय आरो सापर्ट खालामबानो जाबाय जाय नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखै अननानै लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय मानो होनोब्ला नोंथांमोनहा जुदि सापर्ट खालामोब्लासो जोंबो बोलो मोनोना भिडिअ बानायनो नङाबा गोसोखौ बोरैबा मोनो आरोना साबस्क्राइब गैयाबा बिदि भिडिअ बानायनो ओंखायनो सापर्ट नांगौ जायो आरोना बिबाना उन्दुलांबाय थायो जोंहा मोजांखौनो हरथ'बाय आयं हौवानो ओंखाम खुरना होनानै ओमफ्राय बाना लाबोबाय आङो बिब'जों मबाइल नायनानै टेनसन लागासिनोमोन बिमाया मा खालामदों बेखौ नायफैदों मा खालामदों नोङो मा होनदों जि खनदों टेनथ'दों नै बिब'जों माबा नायनाया ओमफ्राय बाना लाबोबाय आङो मबाइल नायनाया ओंखाम खुरना गारबाय आं आयंनो नोंखौसो मा खालामदों होननानै फैदां गोजौआव बिबानखौ बानानैनो ओंखाम जानोसै आङो दा बिसिनायाव दोनबाथाय सिरि मोनो हारसिङै उन्दुखाया ओमफ्राय बानानै जानोसै थास'आ गोथाव बोथोर नङा बे आबौबो जाखायो बानलु संनानै फैदों सिगांथ' ओरै खायलें उन्दुनो हानांगौ साखागोन आंनिया नांदों बुखुना बेयाव बुखुना बेयाव बागदावो सिरिसो मोनबाय बिसिनायाव दोननो बिबाननि ओंख्रि आलुजों ना सिंगिजों रुनाय नाखौ बोखांना दोनसै
जाखांजोबनानै लास्टआवसो संदों बेनो बावाखै नै दासो संदों। नाखौ बोखांनानै दोननानै ओमफ्राय बिनि आलुखौ एरग्लिनोसै। रुग्रोबा जानाय नङा।